दिनै चिरां जिल्लानि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव अदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगावसिम माने माजबाटनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगाव श्रीरामपुरसिम UPPL आरो BJPनि गोबां लिडार आरो कर्मीफ्रा जोंनि BPM हान्जायाव जयनिं लादों। बेखौ बयबो मिथिगौ जे दिनै UPPLआनो जा बा सोरबा BTC ओनसोलाव माने UPPLआदि सरकार सालायनो रोङाखै। बेनि थाखायनो दिनै BTC ओनसोलनि गोबां BJPफ्राबो आरो गोबां UPPLनि कर्मी लिडारफ्रा जोंनि BPM हान्जायाव हाबगासिनो दं। बेयो दिनैनिल' खोथा नङा, आरो हाबबावगोन गोबां हाबबावगोन। दिनै नुनो मोन्दों तामुलपुर जिल्लानि सेक्रेटारि UPPLनि सेक्रेटारि आगोलाव तामुलपुरनिनो आबसुनि प्रेसिडेन्टमोन नामा मथथे बेबो बिथाङाबो खोथा होदों तामुलपुराव 5000+ UPPLनि कर्मी आरो BJPनि कर्मीखौ डिसेम्बरनि गेजेराव बिथाङा जोंनि BPM हान्जायाव बारस्लायहोगोन होननानै खोथा होदों। आरो गाव दिनै सेरेमनियेलि दिनै जयनिं लाग्रोबाय। आरो बेबायदिनो प्रबिन दास होननायबो दङ तामुलपुरनि, बेहाबो गोबां मावथिफोर दङ, बिथाङाबो सोनो हागोन होनना बुंदों। आरो बासुगावनिफ्राय क'क्राझार टाउननिफ्राय BJPनि गोबां कर्मीफोर हाबदों। BJPआ टटेल 70+ आरो UPPLना 600+ दिनै जयेन जादों। आरो माखासे कंग्रेसनि दं, कृषक मुक्ति संग्रामनि दं, आरो ABPनि अखिल भारतीय बिद्यार्थी परिषद बिनिबो दङ। मथथे बेयो जाहैबाय UPPLआदि सरकार सालायनो रोङाखै बा रायजोखौ सिबिनो रोङाखै बा खामानि मावनो रोङाखै, बेनो प्रमान। नङाबा दिनै UPPLनि लिडारशिपआवनो BTCआव सरकार सोलिगासिनो दङ। दिनै BJPफ्राबो सैज' खालामनो हायाखै, जायनि थाखाय बे BTCआव UPPL बा BJP खालामनानै जेबो लाब गैया। सरकार सालायनो हाया UPPLआ, बिनि थाखायनो BJPफ्रा गोबां जोंनि BPM हान्जायाव हाबफैदों। बेखौ जों नुनो मोनबाय दिनै। आरो हाबबावगोन, गोबां प्रग्राम दंबावो। फैगौ 30 नभेम्बराव जोंहा CWC मिटिं जागोन। बेहायबो गोबां UPPLनि लिडार आरो BJPनि लिडारफोर हाबगोन। बेवहाय बेखिनि खोथा मानो BPMआव हाबखो, बेखौ आं बेखौनो बुंदों जे UPPLआ सरकार सालायनो रोङाखै। UPPLनि थाखायनो माखासे BJP कर्मीफ्रा BTCआव थानाय माखासे BJP कर्मीफ्रा BPMआव हाबनो बायद' जादों। जेबो सुबिदा मोनाखै, गोबां खोथा होदोंमोन रायजोफोरनो, जेबो सुबिदा होनो हायाखै। बेफोरनि थाखायनो माखासे BJP कर्मीफ्रा UPPLनि थाखायनो माखासे BJP कर्मीफ्रा BPMआव हाबनो बायद' जादों। माने बिथांमोनहा UPPL खालामोमोन, एक्स एनडेभिनि मानसि, बिथांमोना सुक्ति खालामखांबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव दिनै निजा सरकार, बिथांमोना UPPLखौनो सापर्ट खालामदोंमोन। निजा सरकार थासेयावबो दिनै बिथांमोननि केस उइद्र' जायाखै बा रिहाबिलिटेसन जायाखै, बा जेलाव थानायफ्रा दासिमबो सासेबो गवाखै। जायनि बेखौनो बिथांमोना दुखु मोननानै UPPL खालामनानै जेबो लाब जानाय नङा। BPMआवनो थानानै BPMआनो मोजां, देनां सरकार फैयोबा जोंनि केसफोरखौ उइद्र' खालामथोंसैल' बा जेलाव थानाय एनडेभिनि सोद्रोमाफोरखौ बख'नांगौ। बेफोरबायदि माखासे बिथांमोना बुंदों। जों सरकार फैयोब्ला आं नाजागोन, आरो जोंहा साहस दं। जेलावनो था बा केसआनो जा, बेखौ उइद्र' खालामनो हायो। बिआर फेरेंग्राया नोंथांमोनखौ